Bodoland रादाबनि बारग' एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारिनि ससियेल मीडिया फेसबुक व्हाट्सएप बायदि बायदियाव भाइरेल ऑडियो भॉइस जाय मैखोम बसुमतारिनि ऑडियो भाइरेलखौ लानानै दिनैनि समाव फेसबुक व्हाट्सएपआ उखुन्दै खुगासिनो दं मोनफानि उनाव मोनफा ओंखारगासिनो दं मैखोम बसुमतारिनि माखासे इसिङारि सावरायनाय कल ऑडियो रेकर्डफ्रा जेराव समाजारि बिथिंबो गोबां गोहोम गोग्लैगासिनो दं थारैनो माबोरै बेबादि फान्दोआव गोग्लैखो मैखोम बसुमतारिया बेखौ लानानै गोबांनियाव गोबां सोंथि सिखांदों बेखौ नोजोर होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरिनिफ्राय गोख्रों एक्शन मैखोम बसुमतारिनि सायाव मैखोम बसुमतारिखौ बड'लेण्ड रादाब खौरां बिजों आरो गाहाय सुजुगिरि बिबाननिफ्राय अराय समनि थाखाय एरख'नाय जाबाय दानिया फैदो मैखोम बसुमतारिनि जा ऑडियो रेकर्ड आरो मैखोम बसुमतारिनि सायाव गोख्रों एक्शननि सायाव मा एक्शन लादों बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि एमडी मैखोमनिफ्राय आबुङै मिथिना लानि गोरलै नङाना लाख लाख फैसाफ्रा गोरलै नङा बिमा मिथिबाय मैखोमा जे आंखौ दिनै बोखांबाय बे बुस्थुआ नोंनाव गैया आं बुजिबाय आं बुजिबाय आं नोंखौ आथिं हमबाबो जेबो जाखाला खयला फैसा लांखो नों गोसो दं खयला फैसा लांखो नों गोसो दं दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांखो नों गोसो दं बिदिनि आखाइनिफ्राय थेला लादा दाखालि एक लाख लांदों आंनि आखाइनिफ्राय हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङाखै नोंनि सना गासै बेसेबां थांदों सिगां 22 लाख थांदों सिगां मिथिबायना बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासै दिनैसिम नोंनि खाथियाव 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा नैबे समाव नोंथांमोननि मिडिया चेनेलखौ आंनि बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय बरायनाय जाबाय जों मिथिगौ नै साननैसोनि गेजेराव मोनसे खोब भाइरेल ट्रेडिं जागासिनो बेनो जादों बड'लेण्ड रादाबनि सिभिल एडिटर मैखोम बसुमतारि बे मैखोम बसुमतारिनि सायाव आङो बिथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन बे मैखोम बसुमतारिल' नङा मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय बे संबिजिरखौ मान होनानैनो जों दिनै बड'लेण्ड रादाबनि सिभिल एडिटर गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारिखौ जोंनि बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै जों फोसावो जोंनियाव लिरनानै दोनदों बिथांनोबो जों फोसावहरगोन गासै रायजो राजाफोरा मोनथिखागौ जे बिथांखौ दिनैनि तारिखाव मानो बेफोरबायदि डिसिसन लानाय जाखो बेखौ आं गोलावै बुङाबाबो जायो थेवबो नैबेयाव थानायखौ आङो रायजो राजाफोरनि गेजेराव आङो फरायथिनो सानदों बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय फोसावनाय जायोदि बड'लेण्ड रादाबनि संबिजिरनि नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड रादाबनि नेमखान्थिनि बारगा मावोब्ला संबिजिरनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन संबिजिरखौ मान होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारि बिथांखौ संबिजिरनि बारगा मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय गोजोन्थों एमबी मैखोम गाहाय सामलायगिरि बड'लेण्ड रादाब आं बे बड'लेण्ड रादाबनिनो सासे मेनेजिं डाइरेक्टर बे हिसाबै आं बिथांखौ संबिजिरनि नेमखान्थि बायदियै जोंनि न'खरनिफ्राय बा बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननो नाङा बड'लेण्ड रादाबनि सायाव सिगां रायजो राजाफोरनि गेजेराव जों जेरैबायदि खौरां फोसावदोंमोन थिग बेबायदिनो उनफोराव जों गासैनिबो समान नोजोर होनानै जोङो रादाबखौ फोसावलांबाय थागोन जों नैबे खोथाखौ
आरोबाव क्लियार खालामनो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड रादाबा सोरबा राजखान्थि दोलोजों कुनु लोब्बा गैया। जोङो जोंनि ओनसोलाव जेसेबांनाखि राजखान्थि दोलो दङ बिथांमोनजोंनो जोङो समानै खामानि मावलांगोन। जेरैबायदि बिथांमोना समाजनि खामानि मावो, जोंबो बेफोरबायदिनो समाजनि खामानि मावनो थाखायनो ओंखारबोदों रादाब बिजोंनि गेजेरजों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जेबो गोनो गोथो सानालासिनो जोंनि बड'लेण्ड रादाबखौ सिगांफोर जेरै अनसायदोंमोन थिग बेफोरबायदिनो अनसायफिनगोनखौ आङो मिजिंथिहरबाय। जोंहा संबिजिर दंखायो, बे संबिजिर बायदियैनो बिथांखौ जों एरख'नाय जादों आरो बेयाव एरख'खांनायनि उनाव संबिजिराव कुनु लिरनाय गैया जोंनि संबिजिराव सासे मानसिखौ एरख'खांनायनि उनाव फिन आरो लाफिननायनि बिदि सोंबाय थानाय